तो गाइस आज का ब्लॉग ये से शुरू हो रहा है। तो अभी हम इधर आ गया है क्योंकि बहुत दिन हो चुका था यहाँ पे नहीं आया। तो आज बहुत धूप है। सुबह तो धूप नहीं था, बारिश आया था, लेकिन अब तो इतना धूप है, बाप रे बाप। यू कैन सी गाइस, वाओ कितना सुंदर है यार। रास्ता क्लियर बिल्कुल एकदम बारे। वाओ गाइस इधर देखो, इधर ये क्या है। नहीं गाइस, मैया दाख्लैनि अखाजों खोथिया फोनाया रज'बाय बेवहाय। वाव बरिया खोथियाया। ओरैजाय सेस माइ गायजोबसिगोन ओरैजाय। ओमफ्राय नै गाइस ओरैजाय लांदांसो नै। इधर लांदां है और इधर तो सान्दुं है, बहुत सान्दुं है। और ओमफ्राय बिथिं सानैसो बेरायगासिनो आरोखि ना, बिसोरबो आंनि लोगो। तो औ गाइस माने मा होनबावनो, सान्दुं गोसायाव बेरायनायनि मजायानो आलादा ना मा होनो बिदि होनलायोना मानसिफ्रा। ओरैसै लान्थाजों जाबजों सान्दुङाव बिराद नांदों खर'आव थिं थिं। ओमफ्राय दैबो गलायदों नै खानायनिफ्राय एसे एसे दै गदों। वाव बिउटिफुल प्लेस, बिराद मोजां नुदों जायगाखौ। वाव वाव नै माने हाग्राखौ बिराद साइज नुदों नायलाय नै। आयौ थोरिखौनो ओरैबायदि साइज नुदों, बिउटिफुल थोरि। वाव गाइस वाव, रिल्स खालामनांसिगोन रिल्स। बे थोरिखौ आयौ डेन्जार साफा नुदों, ग्रिन ग्रिन मस्त ग्रिन। आयै असम गाइस, बिउटिफुल प्लेस। आयौ माने गाइस आङो बेवहायनो रिल्स बानायसिगोन आरोखि ना, एकदम जाब्बा जुब्बा रिल्स खालामगोन। ओमफ्राय गाइस आंनि ब्लगाथ' जाखाया मिथिखायो आङो, एकदम गादा गुदा ब्लगसो बानायखायो आरोखि ना आङो। ओमफ्राय नै इयाव मोसौफोर दङ, देखाय नोंथांमोन सिगाङाव। गाय गाय इयाव गाय दं। वाव गायानो, आयौ गाया जि साइज। आं दिनैसो नुफेरदों बेफोरबायदि गायखौ। आयौ गायानो जि फिसा मोजांथार। आयौ सान्दुंजों साबसिन नुसिन लायबावदों। वाव बिराद मोजां नुदों सान्दुंजों क्लियारलै। आयै नै ब्लेक काउ, दिस इज ब्लेक काउ गाइस। सलिड नुखादों नै सान्दुंजों, बरिया मोदोमखायोलै। आइफननि केमेरा होनबाथाय हिट नुखायो ना मा होनो गाइस। हेल' गाइस, दा नै जोङो दै फाग्लायाव दंफैयो। बेराय बेराय दै फाग्लायाव मोनफैबाय, थान्दा सुकुन। ओरैजाय नै साया, ओइथिंजाय सान्दुं, ओरैजाय दै दङ नै। ओरै दै खिथालाय केमेरामेन, दै इयाव जों बाहाय दुगैयोमोन आगोलाव, एबार दुगैफेराखै आङो। ओइ दुगैयो बै गथ'आ रैसुमैया। Nang salah kau ni ba? Ada berkong tu bina. Ada berkong dong. Oke guys, angin unfai. Unfai kau dia kena nang mana sekarang. Mana guys nih, orizai जोंनि लामाया थोरिबारिजों गेजेरजों थाङो आरोखि। थोरि ना मा होनोमोनलाय बेखौ केमेरामेन? मिथिया। बेखौ मा होनो बेखौ? थोरि ना खासि होनो? खासि। ओरैबो खासि दं, ओरैबो खासि दं। ओमफ्राय गेजेराव लामा दं नै गाइस, बिउटिफुल लामा, बिउटिफुल। ओमफ्राय जोङो बिबार बारबावलायबावसो इयाव उनावहाय। फिसा फिसा हरहांबाय। ओइथिं नांदरबारि दङ, दंफां बायदों बैयो सारअन्थाइ गावनानै ने। ओमफ्राय मा होनबावनो, जायगाखौ नुखाबाय दा नोंसोरो हिटनो। केमेरामेन जायगाखौ माबायदि मोनदों? जोबोद मोजां, बरिया ना? औ। ओरैजाय फाथोबारि दं नै। बेयाव बर्थडे भिडिअ बानायफैलायबावोसोमोन जों। ओइ फेरेंगा दावा सिनायहरा।
बोरैबा लांदां मोनदोंलै गोबाव जाबायमोन ना फैया नों सामफ्राम फैयो नामा बे जायगायाव दाख्लै सिगाङाव फैयोमोन सिगाङाव सानब्रै सय दिनसो जाबाय फैया ओमफ्राय जों थांसै ना थाबावनो फैल' थांसैबालाय ओइ थांसैबा फैद' थांनो नङालै इसोरो खनि खनिखा दसथ' जोङो थांसिगोन लोगोफोर दंबावोमोन लोगोफोरा बै ब्रिजआव दङ दा बिसोरो थांला जाहैदों केमेराबो नुजानो बायो बिसोरो ओंखायनो बिसोरजों लोगो जाला आं थांसैसो एथ' मोजां लेंबोबाय गैया खामानि गैया नै मा दंफां होनोमोनलै बेखौ मिथिया देनजाबरिया सेसु दंफां बरिया जोबोद मोजां जायगा दं जोंनिथिं सुपार हिट जायगा नाथाय बेफोरखौ ड्रनफोरजों रायहोनो मोननांगौमोन बेखौ देनजा मोजां दंमोन एकदमबारे गोजौनिफ्राय खेबलायबा नांदरा नै बेखौ फोराननानै सावबाथाय थांबायखारो जाहैदों गाइस नै नुदोंना नै बे बिबारखौ फोराननानै सावदो थांबायखारजोब्बाय बरिया गाइस तो गाइस रो एक मिनिट दाना दे दाना एड्स जाबाय थायो नांगौमोन खोया तो गाइस आङो दा मोनसे मेथाइ रोजाबनो नागिरदों नोंथांमोना खोनासंलांबाय था रेडी गाइस रेडी जों लागोनिलाय बबे गामि सेरसे बबे जाहारनिफ्राय दाउ मैना फैदों गामि गेजेर जों लागोनिलाय बर' गामि सेरसे बबे जाहारनिफ्राय दाउ मैना फैदों गामि गेजेर नोंनि खानाया सोमोनांथाव नोंनि महरा आयु नों समायना सिखोला बिलाइबाय नोंनि बाला बिलाइबाय नोंनि बाला बर' गामि जोंनि गामि बर' गामि बोहैदों गोरानि बोहैया गुसु बार बारनायजों खोथिया ओइ सोरलाय मिथिया दोनथ'नाय जाहैबाय